दानि सरकारा जोबोर लोरबां जोंना बेनि थाखायनो बेफोर गासै समस्याया जाबाय थादों। रुपनाथ सिभिल हस्पिटाला थानांगौ ना थानाङा बे मोनसे सोंथि जे बर'फोरनियाव दायो। प्रकाश ना मा नाम बे फंबाया बुंदों, बिथाङाबो इउटुबाव बुंदों, आपग्रेडसो खालायनो नागिरदों जाहैदों बेना। आपग्रेड लायनो, आपग्रेडआ बिदि फाग्ला गोदान सिभिल हस्पिटाल गोदान जुदि मेडिकेल कलेज जागोनबा बेयाव गोदान बुस्थु गासैखौबो सोजोब, गोदान डाक्टार लाबोबाव, सुबिदा होबाव, बेसो आपग्रेडनि बाथ्रा ना। रुपनाथ जिथु सिभिल हस्पिटाल रुपनाथ ब्रह्मनि मुङाव बेखौ खोमोरनो नागिरदों। थारमाने बर'फोरनि मुङाव जेबो दोननो नागिराखै, बे खाटां खुरां आरो। बेयाव जेबो मेचिन गैला, मेचिन गैला माने आरो बेयाव रावबो डाक्टरबो थानाय नंला। मेचिन गैयाबा डाक्टर थानायनि मा मुलाम्फा, नङा होमबा? बेयाव अपारेसन खालायग्रा मेचिन दंमोन, बेखौ लाना थांबाय, होमबा बेयाव डाक्टर थानायनि मा मुलाम्फा बाव? बेबायदिनो डाक्टार उथायगोन, मेचिन उथायगोन। अब्ला बै सिभिल हस्पिटालाव जिबआनो थालाब्ला बेयाव आरो सोर देहा फाहामनो थांगोन? दायो फैसाखौ जानो नागिरनाय बे खोथाया। बे मेडिकेल कलेजाव बिथांमोनहा गोदान गोदान मेचिन सोनांगौ, गंबेसे मेचिन सोनांगोन आरो साबेसे गोदान डाक्टार लाबोनांगोन? बड' हिस्ट्रिखौ मोजां मोनग्रा नायगिरि नोंथांमोन, आं दिनै गोलाव साननि उनाव बे भिडिअ'खौ बानायबाय। आंनाव एसे कुम्भकर्णनि नेम दङ, बेनिखायनो आं गोलाव सम ओरैनो थाग्रोनाय जायो। माखासे न'खरनि प्रब्लेमाव आं भिडिअ लाबोनो हाथ'वाखैमोन। दिनै आं बे भिडिअ'खौ ससियेल मिडियायाव नुबाय थानायलाय R&B सिभिल हस्पिटाल रुपनाथ ब्रह्मनि जिथु सिभिल हस्पिटाल बिनि माखासे बेले बेजेखौ आं नुबाय थादों ससियेल मिडियायाव। बेनिखायनो आं बेखौ नोंथांमोननो क्लियार खालायना होनो थाखाय दिनै बे भिडिअ'खौ बानायनाय जाबाय। नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम नायगोन, अब्लाना नोंथांमोना बुजि मोनगोन। जों ससियेल मिडियायाव नुदों कंग्रेसनि बुंथिगिरि गर्जन मोसाहारि बिथाङा बुंदों रुपनाथ ब्रह्म हस्पिटालखौ उथायनायनि खोथा, प्रमिला रानिमोना बुंदों उथायनायनि खोथा, आरो दानि जिथु बिटिआरनि मानगोनां CEM प्रमद बर' बिथाङा बुंदों रुपनाथ ब्रह्म हस्पिटालखौ उथायाखै, बे रुपनाथ ब्रह्म हस्पिटालैनो थागोन। मेडिकेल कलेजआ रुपनाथ ब्रह्मनिफ्राय 10 किल'मिटार गोजानाव, आरो बेयाव जास्ट रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालनिफ्राय माखासे मेचिन होरिखौसो लांनाय जागोन। बे बाथ्राखौ प्रमद बर' बिथाङा बुंदों। बेयाव गोबां मानसिफ्रा गोरोन्थि बुजिदों। उथायनाय खोथा बुंदों, बेयो जाबाय 1 2 3 40 50 बेफोरखौ बुङालासिनो डाइरेक्ट 100 बुंहैबाय। बेयाव मानसिफ्रा बुजिनो एसे गोब्राब जादों। 100 बुंहैबाय नालाय 10 20 बुङालासिनो डाइरेक्ट 100आव थांबाय खोथाया, बेनिखायनो मानसिफ्रा बुजिनो गोब्राब जादों। आरो आं मोनसे सासे इउटुबारनियाव नुदों, प्रकाश ना मा नाम, बे फंबाया बुंदों आपग्रेडसो खालायदों। बेयाव मानसिफोरा गोबां बुजिनो गोनां बाथ्रा दङ। आं बेखौ दिनै नोंथांमोननो क्लियार खालामना होनो। जिहेतु रुपनाथ ब्रह्मनि मुङाव मोनसे सिभिल हस्पिटाल दङ, बे जाबाय मोनसे देहा फाहामसालि हस्पिटाल, आरो बेयाव मोजां देहा फाहामथाय जायो। आरो दा जितु अपेनिं खालामगोन मेडिकेल कलेज होनना बुङोब्ला नोंथांमोना मा बुजियो? बे मोनसे कलेजसो, मेडिकेलनि कलेज। बेयाव माखासे स्टुडेन्टफोरा सोलोंगोन। सासे बेक्तिया जुदि न'खरनि सोरखौबा देहा गाज्रि जानाय एबा बेमारि मानसिखौ लाङोब्ला बै सोलोंग्रा मानसिनियाव लांगोन, बे गोदान मानसि सोलोंगोननियाव लांगोन, ना मोजां देहा फाहामग्रा जेरावनोखि लांबा जेनेबा मोजां डाक्टर मोजां नार्स मोजाङै फाहामना हरो बे बुस्थुआव लांगोन? बाथ्राया बेसो खोथाया, नङा होमबा? दा जियानो जादोला बेयाव एसे सानथावना बाथ्रा, मानसिफ्रा बुजिनांगोन। जायब्लाबो गावनि न'खरनि मानसिखौ बा गावनि देहाखौ अनो, गावनि जिउखौ बासायनो थाखाय नाजायो, आरो मोजां हस्पिटालाव थाङो।
बे सोलोंथाइ लागोन जायगायाव लांनो एसे गोब्राब मोनो नङा होमबा गिनाय मोनो बेयावथ' लांगोन नार्सफोरा सोलोंगोनसो डक्टरफोरा सोलोंगोनसो माखौबा हाफ्लांबानो माबा मोनसे जानोबो हानाय बेबायदि चान्स थायो जियानो जादोला बे आलादा बाथ्रा जाहैबाय बेयाव एसे मानसिनि बेयाव सानथावना बाथ्रा आं बेखौ क्लियार खालामना होनो नागिरदों जिहेतु रुपनाथ ब्रह्म हस्पिटालखौ उथायनो नागिरदों बे खोथाया सैथो मा उथायनो नागिरदों होननाय लोगो लोगो 100आव थांबाय 10, 20, 50खौ बुंहैयासै बेयाव दायो आं बेखौ नोंथांमोननो क्लियार बुजायनानै होनो रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालनि माखासे जन्थ्रफोरखौसो लांगोन जेनेबा मोनसे हस्पिटालाव मोजां हस्पिटाल रुपनाथ ब्रह्म हस्पिटाला बेयाव आल्ट्रासाउन्ड खालामग्रा मेसिन दङ बेयाव एक्सरे खालामग्रा मेसिन दङ अपारेशन खालामग्रा मेसिन दङ बेबायदि गोबां मेसिनफोर दङ आरो बै मेसिनखौ लांगोन जाहैदों बेयाव जेसेबांनाखि मेसिनफोर दङ बेयाव बिभागनि डाक्टारफोर दङ नङा होमबा दा बै मेसिनखौ लांनाय लोगो लोगो सिभिल हस्पिटालनिफ्राय मेडिकेल कलेजाव जिथु लांगोन अब्ला बै हस्पिटालाव मा थाबावगोन नङा होमबा सोरहाबा अपारेशन खालामनो गोनां दंमोन बे हस्पिटालाव रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालाव बे अपारेशन खालामग्रा मेसिनानो गैला बेयाव डाक्टारानो गैला मेसिन गैला माने डाक्टारबो गैला होमबा सोर लांगोन बेयाव नङा होमबा सोरबा आल्ट्रासाउन्ड खालामनो गोनांमोन आल्ट्रासाउन्ड खालामग्रा मेसिनखौनो लांबाय अब्ला सोर थांगोन बेयाव आल्ट्रासाउन्ड खालामनो बेबायदिनो गारसोना दोनगोन आरोना रुपनाथ ब्रह्मनि सिभिल हस्पिटालखौ फोजोबनो नागिरनाय बा बोखारनो नागिरनाय बे सिदा खोथा मेसिन लांबाय माने डाक्टारबो थांबाय बेबायदि जियानो जादोला दानि गोदान बिटिआरनि जिथु सरकार बिथांमोना जेबो मावनो हायाखै आसोल खोथाया बिसोर मोनसे सिभिल हस्पिटालनिफ्राय थाखानाय हस्पिटालनिफ्राय जुदि उथायना लांगोन बे बाथ्राया गोरलै बाथ्रा नङा बे लासिंसिं बाथ्रा मेडिकेल कलेज अपेनिं खालामसिगोन थिग दङ बे जोंनि थाखाय डेभेलप बे आपग्रेडनि बाथ्रा मोनसे मेडिकेल कलेज गोदान जानाय लोगो लोगो बेयाव आल्ट्रासाउन्ड मेसिन सफैगोन आल्ट्रासाउन्ड खालायग्रा मेसिन सफैगोन अपारेशन खालायग्रा मेसिन सफैगोन एक्सरे खालायग्रा मेसिन सफैगोन स्केनिं खालायग्रा मेसिन सफैगोन गुतै मेसिन सफैगोन आरो बेयाव बिभाग जेसेबां मेसिनफोर दङ बेयाव बिभागनि डाक्टारफोर सफैगोन अब्ला बेसे खरसा दङ नङा होमबा मेसिन गंसेयाव आल्ट्रासाउन्ड खालामग्रा मेसिन गंसेयाव बेसे दाम लायो बेसे लाख थाखानि माल मेसिन गंसे अपारेशन खालायग्रा बे मेसिननि दामा बेसे एक्सरे खालायग्रा मेसिन बेसे बिनि दामा बेफोरखौ आसाम गभर्नमेन्टआ जोंनो बिटिसिआव हरनो गोनां जागोन गोदानै अब्ला बेसे कौटि थाखानि माल जोंनियाव सफैगोन आरो उन्नतिया सोरनि जागोन मुलाम्फाया सोरनि जागोन बिटिसिआव हरनाय माने बर'फोरनि मुलाम्फा नङा होमबा आरो बेयाव मेसिनजों लोगोसे डाक्टार गोदान सोनांगोन डाक्टार गोदान सोनाय लोगो लोगो बिसोरनो बेथन होनांगोन गोबां बाजेटनि खोथा दङ बे बाजेटखौ रैखा खालामनो थाखायसो आसाम सरकारा बे फर्मुलाखौ बाहायदों आरो जोंनि बिटिआरनि जिथु गभर्नमेन्ट बे ओरैबायदि लोरबां दानि जिथु जोंनि सरकार ओरैबायदि लोरबां माने गोदान डाक्टार सोनो हाया मेसिन गोदान बायनो हाया बेबायदि बाथ्रा जाना दङ आसोल खोथाया बे नङा सरकाराव थानानै मानो हायै दङ नङा होमबा बिथांमोना मा खालायनो नागिरदों बै रुपनाथ ब्रह्मनि जिथु सिभिल हस्पिटाल बिनि मेसिनफोरखौनो बे मेडिकेल कलेजाव सोनानै बिनि डाक्टारफोरखौनो बेयाव मेडिकेल कलेजाव सोनानै बे गोदानै जिथु जानो गोनां मेडिकेल कलेजाव जिथु गोदानै सफैनो गोनां मेसिनफोर बैफोरनि फैसाखौ मा खालायनो नागिरदों बिथांमोना जानो नागिरनायनि टारगेट बियो जानो नागिरनाय होनांगोन नङा होमबा फर्मुला बियो मोनसे बुस्थुफोरखौ मोनसेनिखौनो उथायनानै ग्रोब सोना होबाय आरो बेयाव बेनि गोदान सोनो गोनां फैसाया मा जासिगोन बासिसिगोन नङा होमबा बासिनाय माने जानाय बाथ्राया बे आरोना मानसिफोरा बुजिनो एसे गोब्राब जादों बेयाव दुखु मोनलायनायाथ' जाखागोनानोसै नङा होमबा फर एग्जाम्पल मोनसे फेमिलियाव बिदा फंबाय सानै जेनेबा सानैबो फेमिलि जाबाय लोगोसेयैनो दङ मोजाङैनो सोलिदों न'खरा दा गुबुन दाबसे जायगायावबो न' बानायबावबाय फर एग्जाम्पल बियो न' बानायबावबाय दा बे न' गोदान बानायबावबायब्ला एसे गोजानाव जेनेबा बेयाव न' मोजां जाबाय कमप्लिट जाबाय बेयाव गोदान बुस्थु सोनांगोन जेनेबा मानसिनि मोनसे फेमिलि जायोबा बेयाव मा गोदान बुस्थु नांगौ दायो नङा होमबा आलमारि गद्रेज सिलिन्डार गेस स्टभ
बिदिनो फ्रिज ओरि थागोन वाशिं मेचिन माबा माबि अनेक बुस्थु जेनेबा दा बे गोदान बुस्थु सोआलासिनो गोजाम बुस्थुनिफ्रायसो सोबाय गोजामनिफ्रायसो सोगोन बे जेराव थाबाय थाखानाय बेनिफ्रायसो जुदि सोहैगोनब्ला अब्ला बिदा फंबायनि गेजेराव जुदि आलादा जायोब्ला सासेया बैयाव थाङोब्ला सासेनिखौ लानानै स' थाङोबा सासेया दुखु मोनगोन ना मोना बे बाथ्रा सैथो खोथा दुखु मोनथावना बाथ्रा बियो दा बेयाव 10 किल'मिटारनि खोथा बुंदों रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालनिफ्राय दानि जिथु मेडिकेल कलेज बेयो 10 किल'मिटारनि गोजान खोथा बाथ्रा बुंदों 10 किल'मिटाराबो बहुत गोजान जायो जियानो जादोला नोंथांमोना बुजिदों आं बुंनायखौ नङा होमबा सरकार दानि जिथु सरकार बेयो बिराद दुरबल बिटिसिनि जिथु गोदान सरकार बेयो बिराद दुरबल आरो बिथांमोना मा फर्मुला बाहायदों दायो फैसाखौ जानो नागिरनाय बे खोथाया बे मेडिकेल कलेजाव बिथांमोना गोदान गोदान मेचिन सोनांगौ गंबेसे मेचिन सोनांगोन आरो साबेसे गोदान डाक्टार लाबोनांगोन बेयाव गोबां बाथ्रा दङ आरो बेयाव बेसेबां खरसा जागोन आरो बै खरसाखौ बासायनो थाखाय बिथांमोना बे थाखानायखौनो लांनानै दोननो नागिरदों सिभिल हस्पिटालनि थागोन होनना बुंदों होमबा बे थाखानायखौ लांगोन अब्लाथ' बिथांमोना गोदान जिथु बाजेट गोदान जिथु खरसा जागोन बेखौ बिथांमोना रैखा खालामनो नागिरदों रैखा खालामनाय माने मा खालामनो गावसोर हजम खालामनो नङा होमबा बाथ्राया बे आरो बे रुपनाथ सिभिल हस्पिटाल बे उथायनाय बाथ्राया बे सैथो खोथा डाइरेक्ट 100आव थांबाय बियो बेयाव जेबो मेचिन गैला माने आरो बेयाव रावबो डाक्टरबो थानाय नंला मेचिन गैयाबा डाक्टर थानायनि मा मुलाम्फा नङा होमबा बेयाव अपारेशन खालायग्रा मेचिन दंमोन बेखौ लाना थांबाय होमबा बेयाव डाक्टर थानायनि मा मुलाम्फा बाव बेबायदिनो डाक्टर उथायगोन मेचिन उथायगोन अब्ला बै सिभिल हस्पिटालाव जिबआनो थालाब्ला बेयाव आरो सोर देहा फाहामनो थांगोन नङा होमबा बे आरोना बाथ्राया ओमफ्राय बिदिनो बे थैलांगोन बे रुपनाथ जिथु सिभिल हस्पिटाल रुपनाथ ब्रह्मनि मुङाव बेखौ खोमोरनो नागिरदों थारमाने बर'फोरनि मुङाव जेबो दोननो नागिराखै बे खाटां खुरां आरो दा जों नुबाय थाखादों ससियेल मिडियायाव जितु क'क्राझार इउनिभारसिटि जानांगौनो बड'लेण्ड इउनिभारसिटिया बिटिसि ओनसोलाव जाहा जितु पावार मोनखाबाय जे जोंनि रावजों जोंहा बेयाव साइनबर्डआव लिरनांगौ बेखौ जों बोख्लायनायफोरखौ नुदों नङा होमबा बर'नि मुङाव जेबो दोननो नागिराखै दाउखाफोरा दाउखा माखौ बुङो मिथिखायो दा जायनि महरानो गोसोम जायनि साननाया गोसोम जायनि गोसोआ गोसोम बेखौनो दाउखा बुङो दाउखाफोरा जोंनि मुङाव बर' हारिनि मुङाव जेबो दोननो नागिराखै बे खाटां खुरां दिनै मानसिफोरा बर'फ्रा बुजिनो बहुद गोब्राब जों गुबुन हारिनिफ्राय गोबां सोलोंनांगौ दङ बुजिनांगौ बाथ्रा दङ दिनै जोंनि मानसिफोरा बुजिनो नागिराखै बे दुखुनांथावना बाथ्रा बेले बेजेखौ जों नुबाय थायो ससियेल मिडियायाव गोबां बिदिनो समस्या जागासिनो दङ दा नोंथांमोना बुजिबाय जानांगौ आं मा बुंदों नङा होमबा सिभिल हस्पिटाल जितु रुपनाथ ब्रह्मनि बेखौ उथायनाय खोथाया बे सैथो खोथा 100आव डाइरेक्ट बुंनाय जाहैबाय बियो उथायनाय माने 100%आव 100 खोथाखौ बुंहैबाय 50 60 70 बेफोर खोथाखौ बुंलाङालासिनो डाइरेक्ट 100 बुंनाय जाबाय बेनिखायनो मानसिफोरा बुजियाखै आसोल खोथाया जाबाय रुपनाथ ब्रह्म हस्पिटालखौ फोजोबनो नागिरदों बे खाटां खुरां बेयाव जुदि जेबो मेचिन थायाब्ला मोनसेबो जुदि मेचिन गैलाब्ला बेयाव सासेबो डाक्टर थानाय नंला अब्ला बे हस्पिटालखौ गारसोनानै दोननाय जाबाय नङा होमबा बे हस्पिटाल थैबाय बियो उथायनायानो जाबाय उथायनानै लांनायानो जाहैबाय बेनि मेचिनफोरखौनो लांगोनबा मेचिन लाङोबाथ' डाक्टरखौबो लांनो गोनां जाहैखागोन बेबायदि आरो आसाम सरकारनि बेयो फर्मुला आरो जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ बेयाव कमिसन जानानै बेनि गोदान बाजेट जिथु फैसा बेखौ जानो नागिरनानै बे फर्मुलाखौ बाहायदों बेयाव रायजो राजाफ्रा माखासे गोरोन्थि बुजिलायदों प्रकाश ना मा नाम बे फंबाया बुंदों बिथाङाबो इउटुबाव बुंदों आपग्रेडसो खालायनो नागिरदों जाहैदों बेना आपग्रेडआ बिदि फाग्ला गोदान सिभिल हस्पिटाल गोदान जुदि मेडिकेल कलेज जागोनबा बेयाव गोदान बुस्थु गासैखौबो सोजोब गोदान डाक्टार लाबोबाव सुबिदा होबाव बेसो आपग्रेडनि बाथ्रा ना नङा होमबा दा मोनसे थाखानाय जिथु देरसिन बुस्थु थाखानाय मेडिकेल कलेजनिख्रुइ बे जिथु थाखानाय सिभिल हस्पिटाल रुपनाथ ब्रह्म बे देरसिन जाना दङ बैयावथ' सोलोंगोनसो ना मेडिकेल कलेजावथ' सोलोंगोनसो फोरोंगोनसो डाक्टारफोरा गोदान डाक्टारफोरखौ फोरोंगोन गोदान नार्सफोरखौ फोरोंगोन जुदि बै सोलोंनाय स्टुडेन्टफोरा सोरनिबा देहाखौ सोरनिबा माखौबा गोरोन्थि हाफ्लाङोबा गोरोन्थि मावना होफ्लाङोबा
बैनि जिउआनो जोबगोन नङा होमबा बेबायदि मेडिकेल कलेजाव बिदिनो मानसिफ्रा बेमारिफोरखौ लांनो गिनायनि जाहोना मा बेनो माबा मोनसे खालामगोन सोलोंनाय मानसि माबा मोनसे खालामना हरफ्लांगोन जै मोनसे गोरोन्थि जाबाय गैखाला आरो मानसिया थैखाबाय बेबायदि अब्ला बै रुपनाथ सिभिल हस्पिटाला थानांगौ ना थानाङा बे मोनसे सोंथि जे बर'फोरनियाव दायो बे रुपनाथ सिभिल हस्पिटालाव रुपनाथ ब्रह्मनि जिथु सिभिल हस्पिटाल बे सिभिल हस्पिटालाव रावबो सोलोङा बेयाव जायानो बे देहा फाहामजानो थांगोन बे क्लियार देहा फाहामनानै फैगोन बे खोथाया सिदा खोथा दा बेखौ रायजो राजाफ्रा बुजिनांगौ दङ आरो बुजिनानैनो बेखौ हमथानो नागिरदों माखासे मानसिफोरा दा बेयाव माखासे मानसिफोरा गोरोन्थि बुजिलायबाय थादों बखिलायबाय थादों बेनिखायनो आं दिनै क्लियार खालामना होबाय रुपनाथ ब्रह्मनि सिभिल हस्पिटालखौ रुपनाथ ब्रह्मनि मुङाव जिथु सिभिल हस्पिटाल बेखौ खोमोरनो नागिरदों बे 100% बे 100% खोथा बे सैथो खोथा आरो जियानो जा नोंथांमोना बुजिदों जानांगौ दानि सरकारा जोबोर लोरबां जोंना बेनि थाखायनो बेफोर गासै समयसाया जाबाय थादों जियानो जादोला आं नोंथांमोननो मोनसे मोजां खास भिडिअ मोनसे लाना फैगासिनो दङ गोजोन गोरोबथानि फारसे आं नोंथांमोननो बुंनानै खेंफोरनानै होगोन क्लियार खालामनानै होगोन मानसिफ्रा गोनो गोथो जानो गोनां गैया बर' रायजो राजाफ्रा बुजिथारनांसिगौ बेनिखायनो आं नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअ लाना फैगासिनो दङ गोजोन गोरोबथानि फारसे जियानो जादोला दिनै नोंथांमोना बुजिदों जानांगौ रुपनाथ ब्रह्मनि जिथु सिभिल हस्पिटाल बेखौ उथायनो नागिरदों सरकारा बे जोबोद दुखुनांथावना आरो जोंनि थाखाय जोबोद खहा आरो गोदान मेडिकेल कलेजाव जिथु अपेनिं जागोन बेयाव गोदान बुस्थु सफैनांगौमोन गोदान डाक्टर सफैनांगौमोन बिथांमोना दिनै मा खालामनो नागिरदों बेयाव गोदान बुस्थु सोआलासिनो गोजामखौनो मोनसेनिफ्राय उथायना लांनानै बेयाव फिटिं खालामनानै गावस्रा गोदाननि बाजेटखौ हजम खालामनो नागिरदों बे बाथ्राया खाथां खुरां स' लोगोफोर नोंथांमोना चेनेलखौ भिडिअखौ नायनानै बुजिबाय जानांगौ साबस्क्राइब खालायखाबा खालायगोन आरो लाइक कमेन्ट शेयार खालायनो दाबाव बेखिनियानोसै गोजोन्थों